दिनै गुवाहाटी सिटियाव मानो खारबोनानै थाफैदों नोंलाय गुवाहाटी सिटियाव मानि थाखाय खारबोनानै थाफैदों पुर्णिमा नोङो गुवाहाटीनिफ्राय खारनांगोन नायबाय था जेब्ला आं गेमस्रिजों मोजां मोनलायबाय दंमोन बै समावबो गेमस्रिया पुर्णिमा बङाइगाव थाङोब्लाबो पुर्णिमा पुर्णिमाबोनो हाबैनि नै पुर्णिमानियाव फैदो पुर्णिमाखौ लोगो मोनदो आं सिनायामोन बे मानसिखौ जेब्ला आंजों गारलायनाय जायो अब्लासो आं बे पुर्णिमाखौ सिनायदो पुर्णिमाया सोर बे भिडिअखौथ' माने इन्ट्र'आव नायनानै मिन्थिखाबाय आरोना माने दा माने गेमस्रि नङा माने पुर्णिमाखौ जोंहा मैदोम ब्रादाराबो लागावबाय आरो बिनि सायाव आदा जेम्सआथ' माने बेखौ लागावखाबायानो आरो मैदोमाबो दा लागावदों आरोना नैबे भिडिअखौ मोननैखौबो बुजाबना होगोन आदा जेम्सनिखौ आरो आदा मैदोमनिखौबो आरोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय इन्ट्र' होनायखौथ' मिन्थिखादों आरोना आरो टाइटेल टाइमनेलावथ' मिन्थिखाबाय बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायनानै ला मैदोमा मा बुंदों आरो जोंहा आदा जेम्सआ मा बुंदों आरोथ' मिथिखाबायानो बै गेमस्रिनि खिफु सुग्रा पुर्णिमानि फंनैसो आरो सावरायनो गोनां दंबावो मानो होनोब्ला आङो हारसा हौवाजोंसो नेपालाव नुबोदों जों दाखालै पुर्णिमाखौ ब्रादार गुन्दिखा मार बियो बोराय रायमोनलै हारसा हौवायाबो हारसा हौवाजोंसो पुर्णिमाखौ नेपालाव नुबोदों जाहैदों नेपालावहाय आङो स्क्रिनाव होनानै होगोन बुजिबायना रायजो राजा नोंथांमोन आरो बे भिडिअनि बागै आङो ओरैबायदि बुंनो थांगासिनो दङ खोनासं मोनथिबाय जिबायदि जोंहा पुर्णिमायाहाय जिबायदि जेम्स आदाखौ जिबायदि बदनाम खालामदों नङा होमबा लाइभआव फैनानै जिबायदि बाथ्रा बुंफैदों माथो डिभर्स जाखानायसोनो आं जोबोद गोजोननाय मोनदों नङाबा बेफोरबायदि बाथ्रा बुंफैदोंमोन नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ नाथाय आंनि बे खर'आ आहा थानो हायाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंफैनायनि थाखाय आं माने खर'आ आहा थानो हायाखै मानो होनोब्ला दिनै पुर्णिमा मोन बायदियाबो बेलेगनिफ्राय लाख लाख थाखा लुथिबोनाय मानसि बेजों लोगोसे बुङोबा गाज्रि जायो नाथाय बुंगोन आं दिनै मोनसे फंनैसो बाथ्रा बुंगोन आङो रावनिबो खर'आव दानां आरो पुर्णिमानि खर'आवबो दानां मानो होनोब्ला नोङो साला निजेनो जिबायदि फालतु मानसिखा आरो जेम्स आटानि नोङो हिनजावखौ मा खालामनो फैदो डिभर्स जाखानाय माबा माबि नोङो बक्सिदलाबाय फैदों नङा होमबा फैनानैहाय नों निजेनि बेकग्राउन्डखौ साननानै नाय नोंनि निजेनि थांखांनाय बाथ्राफोरखौ साननानै नाय दिनै आं बुंनो गोसो गैयामोन नाथाय बुंहोनांगौ बायद'आ नों खालामदों मिथिबायना दिनै नोंखौ सोर साबेसेया मोजां मोनो नाय मैयानि आं भिडिअ खालामनायावहाय 1 घन्टायाव मेक्सिमाम 11,000 मानसिया नायदों आंनि कमेन्ट बक्सआव थांनानै फरायहै नोंखौ माबादि रायदों मानसिफोरा नों सानदों नामा नोंखौ जोबोद मोजां मोनो साननानै बुंगोन आं दिनैनि भिडिअआवहाय मिथिबाय नों गावनि खिबुखौ साफा खालामनानै लाग्रो बिनि उनाव बेलेगनि हिनजावखौ टारगेट खालाम मिथिबाय साला खोनासं फार्स्ट टाइम हौवाया बहा थांखो नोंनिया फार्स्ट टाइम हौवाया बोरो नोंनि फार्स्ट टाइम हाबा जानाय हौवाया बोरो पुर्णिमा बहा थांखो गथ' सासे दंमोन जे बहा थांखो सेकेन्ड बाराव सोरजों हाबा जाया नोंलाय आर्मि हौवाया बोरो बाथ्रा बुंनो फैदों फल्स खुलिगोन आङो खिन्थु मिथिबाय बाथ्रा बुंनो फैदों आर्मि हौवाया बोरो नोंनिया बङाइगाव जे थायोमोन नोङो बङाइगाव दिनै मानो थानो हायाखै नोंलाय बुरबक बङाइगाव मानो थानो हायाखै सोर हौवाजों नोङो कर्टआव केस होजाया सोरजों केस होजाया नोङो मानो थानो हायाखै दिनै गुवाहाटी सिटियाव मानो खारबोनानै थाफैदों नोंलाय गुवाहाटी सिटियाव मानि थाखाय खारबोनानै थाफैदों चिरां जिल्लानि मनजित दासआ सोर गुवाहाटीनि मनजित दासआ सोर चिरां जिल्लायाव साख्रि मावग्रा मनजित दासआ सोर नुवाखै सानदों जिबादि फंबाया कमेन्ट खालामदों नोंखौ हारसा हौवाजों नेपालावसो नुदोंमोन होननानै बेथार मिथिबाय हारसा हौवा मनजित दास सोर बेयो बाथ्रा बुंनो फैदों फार्स्ट टाइम हौवायाबो नोंना गैला डिभर्स जाबाय नोंनिया ना बा गारलायबाय सेकेन्ड टाइम आर्मि हौवाजों स्क्रिनाव होनानै होगोन आङो आर्मि हौवाजों बेबो गैला कर्ट केस होजाबाय नोङो 3 टाइम नोङो 3 टाइम सोरजों आरो बडलेण्ड रादाब मैखोम जोंहा ब्रादारजों माबा माबि जानानै बे गैला 4th टाइम दा सोरजों दङ मनजित दासजों ना सोरजों नुवाखै सानदों आं होनखादों आलटु फाल्टु खालामोब्ला जिबादि गुवाहाटीयाव खारबोदों दा नोंगौ मोनथिदों गुवाहाटीयाव दङ नोङो मिथिबाय दा नुयो आं नोंखौ गुवाहाटीयाव माजे माजे क्रेटा गारि लानानै सलाय नङा होमबा क्रेटा गारिजों थाङो नोङो गासिबो इनफरमेसन हाबजोबो खिन्थु जोंनावहाय मिथिबाय ना आंखायो माब्लाबा ना बङाइगाव थानो हायाखै नोङो गुवाहाटीयाव खारबोदों गुवाहाटीनिफ्राय खारनांगोन नोङो आं गादों सिदा बाथ्रा पुर्णिमा नोङो गुवाहाटीनिफ्राय खारनांगोन नायबाय था मिथिबाय ना जिबादि
मालाय हाबा जाफुनाय हो हाबा जाखांनानै नोङो सानसे साननै जायैयावनो नोङो जिबायदि नोङो बाथ्रा बुंफैनो फैदोंना आरो जोंहा ओरै माबायाबो एडिटिं एमजे मोनहाबो जिबायदि रेकर्ड लायै लायै दामदों आरोना ओइ जोंना पुर्निमा मेदामा माबा मोनसे मेदाम घन्टानि मेदाम बियो सोर मेदाम बेलाय पुर्निमायालाय घन्टा मा दं बेनाव हा आगे फिसे बेकग्राउन्ड बेजों रावबो गैया मिथिबाय बुजियो आङो मिथिबायना सोर दं बेनावलाय हा बेलेगनि लानानै दादागिरि देखायनायखौ बाद हो मिथिबाय बुजिबायना बुजिदों निजे खुद लेभेल देखाय मिथिबायना बेवहाय सोरबा सासेनिखौ लानानै बेवहाय ससियेल मिडियायाव लेभेल देखाय फैयोबा खिथिफैयोबा नै आसि बिमा दामो जोङो मिथिबाय आं होनखादों नोंखौ आङो बुंनो गोसो गैलामोन आङो गोसोआव जोबोद गाज्रि मोनदों मानो होनोब्ला बेफोरबायदि सोरबा सासे मानसिखौहाय ट्रल खालामनायनि सिगां माबा मोनसे बदनाम खालामनायनि सिगां गावनि बेकग्राउन्डखौ सानग्रो साला नों निजेनो साथाम साब्रै हौवा गारनानै फैबाय नोङो हा दिनै आरो नोङो मा होननो फैदों दिनै जेम्स जाथानि हिनजावखौ दिनै नोङो डिभर्स जाखानाय मायबा मायबि बखिनो फैदों नोङो साला हा निजेनि खिबुआ खिना नांनाय दंना गैया बेखौ नायग्रोआखै बेलेगनिखौसो साननो फैदों साला बुरबक गुवाहाटिनिफ्राय खारनांगोन नोङो होनखादों आङो मिथिबाय गुवाहाटिनिफ्राय खारनांगोन नोङो मिथिबाय ओरैबायदि फाल्लायाव गोग्लैयोना माब्लाबा मिथिबायना जेरेखम बङाइगाव थानो हायाखै नोङो मिथिबाय हो सासे हौवा गारबाय सेकेन्ड टाइम आर्मिजों हाबा जाबाय बेजोंबो गारबाय नै दा आरो सोरजों चिरां जिल्लायाव खामानि मावग्रा बेनिबो एलिगेसन बहुद फैबाय दोङो बेबो थांगोन नायबाय था मिथिबाय सोर बेसे गिदिर अफिसार बियो बेबो थांगोन नाय मिथिबायना आं खादों पुर्निमा जिबनाव ना एसे सान मिथिबायना बेलेगखौ बुङैनि सिगां गावनि बाथ्राखौ खेबसे नङा हाजार बार सानग्रो नोङो बेनि उनाव बाथ्राखौ बुंनो नाजा मिथिबाय दिनै मैदोमा फल्स खेंदों नोंनि मिथिबाय आरो खेंगोन मिथिबायना बेफोर फंनैसोल' खेंदों आङो आरो फंब्रै फंबा खेंनांगौबा ना मिथिबाय आं खायो रायजो राजा नोंथांमोन आं खायो जेम्स ब्रादारखौ जिबायदि बदनाम खालामफैदोंमोन ससियेल मिडियायावहाय हा पुर्निमायाहाय जिबायदि फुल मन ना माबा पुर्निमा आं मिथिया बारा पुर्निमा होननानै मिथिया आङो जिबायदि बाथ्रा बुंफैदोंमोन ना डिभर्स जाखानाय बायदिसिना माबा माबि बखिफैदोंमोन ना बेफोरखौ लानो नाङा गावनि खिबुनि दाखोनखौ गाव नुवाखै बियो मिथिबाय बे जे अलरेडि सानै साथाम हौवाजों होनला आङो मिथिबाय गासिबो आङो डिसप्लेयाव होनानै होजोबगोन आङो नाय सोर हौवाजों सोर मनजित दास बेबो मिथिबाय होना होगोन आं बहाय बेथा जेम्स आदाखौथ' माने मा होनो पुर्निमा ना मा बेयो माने मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना बिनि सायावनो दा माने जेम्स आदाया माने रिप्लाइ भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर नैबे भिडिअखौ नायनानै ला फारसेनिफ्राय आंनि हाबाया मण्डपाव जिरायनानै जोब्बायल'मोन बेनि फुङावनो सिखारना नायोब्ला बायदिसिना गोबां बाथ्रा सोरबाया फेसबुकाव लिरनानै होदों बेनि हिनजावआ बिब्दि होननानै बेनिफ्राय पुर्निमाया दा सोर जालायखो एसेबां हिम्मत बेयो बबेनिफ्राय मोनखो भिडिअआव फैनानै बाथ्रा बुंनो जेम्सआ बेफोरबायदि मानसिखौ लादो जोबोर मोजांनि बाथ्रा मेकआप खालाम देलाय आं थोंजोङै बुंगोन आं दिनै फंसेबो बाथ्रा बुंनो गोसो गैया आं हाबा जागोदानथार जोंहा संसार जानांगौ हाबा जागोदान समावनो सोरजोंबा दान्थे बिदान्थे खालामनाया बे मोजांनि बाथ्रा नङा आरो बेफोरबायदि मानसिखौ बुंनांगौनि जेबो गोनांथिबो गैया मानो होनोब्ला जोंनि संसारखौ गाज्रि खालामनो थाखाय आरो जोंनि दिनखौ गाज्रि खालामनो थाखाय गोबां मानसि गोबां दुश्मन दङ आं बेखौ मिथिखागौ जेरैखि जाया गाज्रि खालामनो हानांगौ दा बे आंनि मोजां दिनाव मोजां समाव आं सोरखौबा बुंनो एसेबो गोसो जायाखैमोन नाथाय दिनै आं फंसे बाथ्रा थोंजोङै बुंगोन पुर्निमा जेब्ला आं गेमस्रिजों मोजां मोनलायबाय दंमोन बै समावबो गेमस्रिया पुर्निमा बङाइगावआव थाङोब्लाबो पुर्निमा आब'नो हाबैनि नै पुर्निमानियाव फैदो पुर्निमाखौ लोगो मोनदो आं सिनायामोन बे मानसिखौ जेब्ला आंजों गारलायनाय जायो अब्लासो आं बे पुर्निमाखौ सिनायदों पुर्निमाया सोर बेनि डिटेल्सआ मा गासैबो पुर्निमानि डिटेल्सखौ आङो बै समावनो मोनजोब्बाय दिनै गेमस्रिजों थाफायो पुर्निमाया फट'फोरावबो मोनफ्रोमबो बिथिङावनो मेक्सिमाम नुयो आं डाइरेक्ट बुंखागोन आङो दिनै गेमस्रिजों गोबां मानसिखौ नुयो मोजांनिख्रुइ गेमस्रिनि उनाव थाफानाय
गेमस्रिजों खाथि खालायाव थानाया गाज्रियासो बांसिन डाइरेक्ट होनखायो आं गेमस्रिनि भिडिअफोराव नुफानाय माखासे मानसिफोरा ना मोजांजों लोगो जानो गारनानै बिनि साखाथियाव थानायफोरा बांसिनानो आलबाल जानला मानलासो अब्ला बैफोरबायदि पुर्निमामोन बायदिया जोंनि बागै मा बाथ्रा साननो हागोन मा मोजां बाथ्रा बुंनो हागोन हाबायाव जिरायनानै मण्डपनिफ्राय जोब्बायल' मा साननो हागोन बिसोरो फिउचारनि बागै गावनि जिबननि बागै मा मोजां बाथ्रा साननो हागोन बिसोरो देलायनाय बेरायनाय खानाय दास्रि दास्रि फेसबुकाव लाइक फैनाय मेकआप फोननाय बेफोरखौ गासैबो हायो देलायनाय मेगनाव आइलेस सोनाय मेकआप दाफबनाय खानाय दास्रिनाय खानाय गेजेरखौ सिंखावनानै दास्रिनाय बेफोरखौ गासैबो हायो दिनै साननोनो रोङाखै बिसोरो मा बाथ्रा बुंनांगौ जोङो उल्था रिप्लाइ होनो गोनांब्ला नोंसोरनि बेफोरबायदि हावायाव बेरायथिंनाय सोरखौबा जानला मानला बाथ्रा बुंनो फैनाय सोरखौबा गाज्रि बुंनानै ओरैबायदि सानदोंमोन खोमा बेफोरबायदि बुंना होयोब्ला हाबायाव बेनाव मानसि थांनाय नङा बिनि हाबायाव रावबो थांनाय नङा जोंनि बाथ्राखौ खोनानानै बेफोरबायदि सोनो दिनै आंनि हिनजावा आंजों हाबा जानो थाखाय आंजों हाबा जायोब्ला ससियेल मिडियायाव गोसारजोबगोन आंनि हिनजावा मिथिखागौ आंजों हाबा जानो माबायदि हिम्मत खालामदों मानसिफोरा गोबां बाथ्रा साननो हागौ आंजों हाबा जानो माबायदि हिम्मत खालामदों आंनि हिनजावा एसेबां गाज्रिब्ला माबायदि हिम्मत खालामदों सोरबा सानना नायनो हागोन ना आं बेखौनो बुंगोन लोगोआनो थानाय मानसिफोरानो सासेबो बेवहाय मोजांखौनो जों नुवा बिसोरनि दलाव अब्ला मा मोजां बाथ्रा साननो हानो मोजां मोजां मानसिफोरजों थायोब्लासो मोजां मोजां लोगोफोरजों थायोब्लासो मोजां बाथ्रा बुंनो हागोन मोजां बाथ्राखौ ओरैनो बुंनो हाया सासे मानसिया मोजां मानसिजों थायोब्लासो मोजां बाथ्राखौ बुंनो हायो सादुजों थायोबा सादु जायो होनना बुंनाय दङ दुथांजों थायोबा दुथां जायो बिजाबावनो रोखा रोखा लिरनाय दंखायो बेफोरबायदिनो जोंखौ गाज्रि खोलैनो साननानै गावासो दुनियानि मानसिजों रायजादों जाम्बिया बे जेबोखौनो साननो रोंखाया नालाय जेबोखौनो रोंखायाना बिसोरो जेबोखौनो साननो रोङा साननाय हनाय जेबोआनो गैया हावायाव गिदिंथिंनाय बेरायथिंनाय जानाय लोंनाय देखायनाय बेखौल'सो रोंगो दिनै आङो बुंखायो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खामानि मावनो दङ नोंसोरनि बाजेटखौ लानानै लोगोफोर आदा जेम्सनि बुंनायखौ खोनाखाबाय मानो होनोब्ला बे मेन बे भिडिअनि खारना पुर्निमायानो आरोना दा माने आदा जेम्सनि मेन खारनानो जाहैदों पुर्निमा माने हाबानि अखानायैनो माने पुर्निमाया मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै होदों आरोना माने आदा जेम्सनि हिनजावखौ माने हाबा जाखांनाय होननानै माने मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरोना फेसबुकाव बेनिफ्राय दा आदा जेम्सआथ' माने रिप्लाइ भिडिअ होखाबाय नोंथांमोनाबो नुखाबाय दाथ' माने पुर्निमाया सोरजों थाफायो बेखौबोथ' माने जेम्स आदायानो बुंनानै होखाबाय माने पुर्निमाया गेमस्रिजों थाफायो आरोना माने गेमस्रिनि खिथु सुनानै होग्रा आरोना माने गेमस्रिनि खिथु सुना होग्रासो बियो पुर्निमाया आरो जेम्स आदाया जेब्ला माने गेमस्रि आब'जों रिलेसनशिपआव दङमोन बे समनिफ्रायनो माने गेमस्रि आब'आ माने पुर्निमाखौ लोगो हमलांनो आरो पुर्निमानि न'आव थांनो होननानै बुंबाय थानाय क्लिपखौथ' खोनाखादों बे भिडिअआ बेनोमोन आरोना लोगोफोर मानो होनोब्ला बे भिडिअखौ आब' गेमस्रियासो बानायनो होखोना ना माने पुर्निमाया गावसोर गोसो जानानै बानायखो बेखौ मिथिला आरोना जिखुनु दाथ' भिडिअआव बुंखाबाय जेम्स आदायानो माने गेमस्रिनि खिबुआव थाग्रा नालाय खिबुआव सुना होग्रा आरोना माने आब' गेमस्रिनि बेनोसै लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।